आंल' जुदि बेयाव जयेन जाफैयोब्ला न'खर परियालखौ नोङो एसे मोजां सामलायहैदो ओरैबायदि मोनसे खोथा बुंनाय दङ दा ओंखायनो आङो आंनि फिसाखौ संगेथ' लानानै आङो बे इउपिपिएल दोलोआव हाबफैनाय जादों आंहा बिपिएफआव बिबान गैया खिन्थु आङो नैबे थांनाय इलेक्सनाव बिसोर माबानायखाय आंखौ जयै नारसिननायखाय आङो स्टेरिं कमिटिनि प्रेसिडेन्ट हिसाबै स्टेरिं अफिसखौ आं सालायदों औ आङो गिरनामय ब्रह्म आङो नारायणपुर गार्डेनपुर प्राइमारिनि नङा आङो नैबे बर इउनियन गाम्बारि प्राइमारिनि बेंखनाव आंनि न'आ दा बेनो आं दा माने खुनु मानसिनि खोथा लानानै बा खुनु मानसिनि आभास लानानै आं इउपिपिएलआव फैयाखै आंनि गोसो सुद्धजों आङो बे इउपिपिएलआव जा एसे सहाय होनो हायो बेखौ आंनि खर'आव रुजुननानै आं दिनैहाय बे इउपिपिएलआव जयेन जाफैनाय जाबाय फिसा बेनो औ आं बखिनोबो थाङा औ Ada bina candidate sana ada. Bina mah jangan candidate bina. Oh, ada ekor bina jangan kamu nak tahu. Jaga. Sasibo. Mana sasia? Mau bitang kau kau lewat, jadi bisa tiap orang nak. Lakar ada. अच्छा ada orang sini hot. UPPL Lindabad. UPPL Lindabad. Ada ni boleh दा बिथाङा नारायणपुर गामिनि बिथाङा ओरैबायदि साननानै फैदों बिफा फिसाला आंल' मानो हाबनो बेसेबां स्ट्रं नङा होमबा बिफा फिसा मालाय फैदों बेसेबां स्ट्रं जे देशखौ जौगाहोनो समाजखौ थिग खालामनो जोंनि गेजेराव गोजोन थासारि लाबोनो आदा मोना बिफा फिसा ज' जाफैदों आरो बे देरसिन आरो जेबो गैया दा ओंखायनो मोनफ्रोमबो प्राइमारिखौ आं मोनसे खावलायबावदों नैबे एकदिनाव जयनिं प्रग्राम एकदम लानांगौ आरो जयनिं खालामजोबनांगौ नांगोलखौ डिल खालामनांगौ नङा होमबा दा नैबे कयेक दिनाव ओंखायनो आं बेखौ खावलायबाय बिजेपि इउपिपिएल ज' दा ओंखायनो आंनि जास्ट कलेजफ्रा खम जादोंबाबो बेखौ सिन्था जाना बिजाथिया बिराद गोख्रों काकुसुगाव हिसाबै दा ओंखायनो बेखौनो बुंबाय आरो बयनोबो आंनि मोजां मोननाय आर'नाइखौ जासिहरनानै एबार प्रग्राम बुंनाय लोगो लोगोनो ज' फैयो ज' खालामनायाव बेखौनो बुंनानै दिनैनि आंनि बुंनायखौ बावनो फोजोबबाय गोजोन्थों आंबो मिटिङाव लांबाय दा जोंनि गेजेराव किब भिडिअ' কৰিব নালাগে হ্যাঁ রেকর্ডিং কৰিব নালাগে सारे मूल्यवान भाषण